Dia gue cuci lah. Wow, mulai baik. Gue yang mati. Masih membayar berang baru saya bayar nah. Dia mau Sampai baji. Ayo di mak. Hello everyone, welcome back to the channel. This is Prodom Collection. Ampai जोङो दायो माने लडरजों दा हाग्रायाव दङ आरो नै लडर दङ आथिं मेंबाय लडराबो जाहानाव माने खामानि मावफैदों आरोना माने दिनै लडरा एसे फैसा नांगौ जादों नै बेसांनि हाजिरा मावदोंमोनलाय लडर नोङो 100 टाकानि हाजिरा मावदों लडरा जाहानाव ओमफ्राय दायो बारे एवगासिनो ना बोगि जानायमोन खुगायाव बारि एवगासिनो माने गय हानसिगोन आरोना जाहा दा बेखायनो सेखा खंखाय लाना एवगासिनो लदरजों आंजों दायो किसोरजों आंजों बारियाव खारायदों आरोना आच्छा मानि थाखाय एवदों ओरैनो गय हानग्रा फैसिगोन किसोर लानो गय हानग्रा फैसिगोन फैबाय बियार लिंग्रा जाबाय किसोर लोङै किसोर लिंग्रा आयौ मा Sabas. Hello जों दायो खावनो नामायदों ना माथो दुब्लियालाय माबेलाय फख्रियालाय जोङो दायो फख्रियाव ना खावनो थांनो नामायदों दाबालाहानियाव बहाय ओमफ्राय दायो जोङो मेचिनजों सारगोन आरोना ओमफ्राय नाखौ बेसेबां गोदोर मोनो नायनि एकदमबारे माने ना ओरैबायदि गय बागान बेफोर गय बागानफोरा सब डेन्जार आरोना मालिक खमसे खम बे गय बागानाव माबा जाहैगोन आरोना 2.5 L जाहैनो हागौ आरो बेयाव इयारलि ओमफ्राय बेथिं ना सारनो नामायदों नै सनक बारिखौ मालाय एवनाय बे सनकनि बारि आरोना नैयो ओमफ्रायो एकदमबारे नै बियो दाबानि सिमानि बारि बियो फख्रिया हाग्रा गोनजा निजोब मा हाग्रा खालामदों निजोबो मा मैगं इलाय एलाइसि ने बिसो आं दिनैसो मिथिबावबाय एलाइसि मैगं सिनायस्लाबावामोन आं ओमफ्राय नै बिथिंबो दं बेखौबो सारगोननो नैबेखौबो दा सारगोन माने बिनियाव नाया गाराय जाजोबना दोङोनो ओमफ्राय जोंहाथ' फख्रियानो गैया मालायनि ना सारनायाव आं दायो ना हमना हायदों आरो ओमफ्राय नै हन्दाया नैबे हाफपेन्ट गाना गोजां बोथोराव हाफपेन्ट गान जायो नामा लंपेन्टसो गानगो एकदम दायो सारगासिनो माने दैया रानसिगोन आरो ना बारा नांला आधा घन्टा नांसिगौ आधा घन्टानि उनावनो नाखौ हमनो मोनसिगोन आरो ना मागुर गोदोर मोनगोन ओमफ्राय एकदमबारे मागुर गोदोर दङ आरो ना ओमफ्राय आङो नै ओंखारखाबाय लंपेन्ट गानदों आरो ना आं लंपेन्टखौनो गाननानै माबा हाबगोन होनबाबो फिट नांगोन आरो दायो नायलांबाय थाबानो जाबाय एकदम गोदोर मोनगोन ओमफ्राय नै इथिं दैयानो गैखाया आरो ना इथिं दै गैया नै एसे दङ आरो ना ब्र' हाबनो नागिरदों ब्र' हाब्रबाथाय गैला आरो ओमफ्राय ओइथिं नाखौ नुहुरखांबाय नै ना नुहुरहांबायानोसै नै इथिं मेचिनानो हामा जाबायलै मेचिनानो हामा जाबाय जोंनिया फाग्लासो सिंगि ओइलै नास्राय जिपसि मोनाबा जाया बियो जिपसि नङाबा मोजाया दाबानाव जिपसि गोदोर नै आय दैज' र' ना हमग्राफोरनि मोखांखौ नायना लकेल Mana ya? Magur.
Eblat nung homuna homa. Homuna homa. Ayo di mana? Obiok. Cancel lah kan medan majak. Ini magur. Gue berkikan kere ya. Ang hom naik naik nih, pas ang hom naik naik. Dia lihat dia Nuy, kok baik sumpah. Iya. Thằng bay view bây giờ thằng bay. Đây nè. Nè. Yeah boy. Balcing đây mình bay. Là kia. Serang, माबायदि मोनदों? बिराद मेंदों। बिराद तो गेम बजाना। नैयाव इसां बुरजा मोनबाय आरो ना दायो नै खमसे खम बेयाव दा 5 केजिसो थांसिगोन 5 केजिनि बारा जाना दङ आरो ना दायो ओमफ्राय मोजां नामा ना हमनोमोन बिराद मोनदों नामा मा मोनना मोनखो जेबोआनो जायाखैना ओइथिं दैया जेबोआनो जाबावाखै माबागासिनो ओमफ्राय नैबेयावबो दोङोदां नायनि र' नै आरो बैथिं दोङो नै ना हमग्राफोरा ओइथिंबो दोङो गोजौमानिबो गाखोना दोङो ओमफ्राय दा आङो मोनाखै आरो ना दायो एकदमबारे माबा खालामबाय थादों गिनानै ना सिंगिजों गावजानो गिदिं आरो ना आं दायो दैयाव फुल दोङो बेयाव दैया हायजोब्बाय आरो दायो वाव yang patah sih lah ini makai bekang dong Bu. Lele ini masih lele. Layan biar dah. Dulu nah. Đây ơi, ro. Nasta beri sini apa? Nasta sini. Nah, aku mau mesti ceci deh. Ayo di mana? Dia kelihatan juga. Chef, agak chef. Video naik bas fungsian. Video naik bas fungsian.
wow. Dia gue sih lah. Wow, mulai baik nih. Kuya mati. Mulai cinta bukan nah. Ăn sư nữa đâu, nhiều không ơn. Đi cứ cốt lại này, nhiều không ơn. Aduh. Siapa yang ke sana? Isa sama na human. Ang dayo siya masih membayar berang barko sa bayar na. Dia pun mau. Ang basi hom ba. Nơi, Ấy lại. nơi, nơi. Nih, dia lagi baik. Sial lu kadang. Beda je sirau. Di sini lele na hom deng ba. Kata ka. Kat foto. Kita Dubai. Kita baik. Mau ka kana no. Ay mama ko di kana. Siya ka di kana. Nay bek siya ka ang homna arna no ba ang homa ba dia suitarsigumon ompay ang homna moनहाबाय बेखौ ओमफ्राय नै इथिं नास्राय बासिगासिनो इथिं मागुर दं नै इयाव मागुर आरोना नै इयाव मागुर मागुरल' दं इयाव ओमफ्राय इयाव दंबावो मागुरा ओमफ्राय सापा बाजैया माहानिमोनलाय Ang Udalguri nih, Sonai. Alisina. Tikri tolaniबो फैदों hair lana हायजोबदों जोङो माने हमग्राफोरखौ एकदमबारे गुसु जाजोब्बाय दायो Sonak गोजांबाय नामा गोजांबाय आरो हमग्राफोरा डेन्जार गोजांजोब्बाय दायो सोराङाथ' डेन्जार बारसिनदों खुसियानो खुसिया टटेल खैथासो मोनखो खुसिया आं मासे बारग' होबाय डेन्जार बुरजा खुसिया मोनबाय खुसिया दं खुसिया ओमफ्राय मागुर दं मागुर नास्राय फिसाखौथ' हिसाब खालामना आंथ' नास्राय फिसाफोरखौ माने हिसाबखौनो लायाखै र' हमबावाखैसो नुबाबो ओरैबायदि मोनदों आरो ना खोथा गैखाया ना हमनायाव जोंखौ सोरहाबाफोर फुख्रि सारोबा जोंखौ लेंहरबानो जाबाय ना हमनो हाजिरा नङाबा आदि हमनो लेंहर आदि जोंखौ नोंबो ना हमनाय नामा नों मा ना हमखो होद आं समनाय नों समनाय Gay sonai khanai banai mabela